आंखौ रावबो नागिरनांला, आं जे जायगायाव दं मोजाङैनो दङ आरो बिसोरनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ नागिरनांला। खारलांनाय गथ' बा खैना गोदान बेयो दासिमबो बेबायदि थाखुमानानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया। मानो थांखानाय स्वालिखौ जोङो लाबोफिनला बेबायदि। थ' गामिनि रायजोफ्रा बुंदों थांखांनाय मानसिखौ जों लाबोफिनला। ओमफ्राय सिख्लाया होनदों आंखौ नागिरबाय थानांला, आं जेराव दङ बेयाव मोजाङैनो दङ। गामिनि रायजोफोरा मानि थाखाय नागिरदों? नों जुदि मोगथाङाव ओंखारबोयोबा खोथाया क्लियार जागोन, बिनि थाखायसो नोंखौ नागिरदों, मिथिगौना? लाबोफिननो थाखाय रायजोफोराबो बिसोरनि रायजोफोराबो नागिराखै आरोना। खारखानाय मानसिखौ बोरै लाबोफिननो ना? गोदान गोदानावनो बियो खारदों बेफोरबायदि जाथाय खालामनानै, आरो उनावबा माबायदि जाथाय खालामबावगोन बेफोरबायदि साननानै रावबो खारखानाय मानसिखौ लाबोआ दै। गोदान गोदान एसेबां हाबा जाखानाय, जुदि नोङो हाबा जाखांनानै एसे गोबाव जाबायमोनबा, गथ' गथाय जुदि जाबायमोनबा गथ'फोरनि थाखाय लाबोफिनो, हिनजावफोरखौ नागिरफिनो, मिथिगौना रायजोफोर? ओइ खायफा खायफा हिनजावफोर खारोना, बेखौ हौवाफोरा नागिरफिनो ना, थ' गोबां प्रब्लेम थायो, मिथिगौना? बिनि थाखाय नागिरफिननांगौ जायो आरोना खारखानायखौबो। थ' गामिनि रायजोफोरा गोबां बाथ्रा बुंदों, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। खुलुमबाय रायजो राजाफोर। दासान्दि जोंनि ससियेल मिडियायाव जाखिनि जाथायखौ लानानै दावराव दावसि दाङाबाजि जागासिनो दङ, बे बेलायाव जोंबो न'खर मोनसे हिसाबै जोंबो हौवा गोदाननि साइडनि जानानै खायसे जोंनि बुंथारनांगौ बाथ्राफोरखौ फंनैसो रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनो बा मोनथिहोनो होननानै जोङो दान्दिसे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोरमायहरनो सानदों। दा बेयावनो जोंहा दाख्लैसो जिथु जालांनाय हाबा, बे हाबानि जोंहा बर गोदान हिसाबै आंनिनो असे फागिन जयबिर बर', आं बिनि निजा बिमाय। दा आवगोलनि जालांनाय जाथायफोरा जालांजोब्बाय। दा जोंहा जिथु खैना गोदान बियो गोमाना दङ, थांखालिनिफ्राय दिनैसिम खायसे दिन जाबाय गोमानानै दङ। दा बे गोमाना थानायाव जोंनि न'खर मोननै लोगोसे मोननै गामिनि रायजो राजाफोरा गोबां उसुबिदा मोगा मोगि जाना दङ। बेनिखायनो जोंनिफ्राय बेखौसो थोंजों खावलायनाय, जाय जोंनिफ्राय खारलांनाय गथ' बा खैना गोदान बेयो दासिमबो बेबायदि थाखुमानानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना जोङो दाख्लैनो जों गामिनि रायजोफोरजों लोगोसे हजोंनि रायजोफोरजों जमा रायलायनानै जोङो थांखानाय स्वालिखौ जोङो लाबोफिनला, बेबायदि मोनसे स्पस्तकरन जोङो रायजो राजाजों रायलायनानै क्लियार काट होबोखादो। बेखायनो जेरावबो एसे खस्थ' थाखुमास्लायस्लाय स्र' ओंखारनानै न'आव थांनानै रायजो राजानि उसुबिदा आरो नोंसोरनि न'खर मोननैनि उसुबिदाखौ साफा खालामना होनांगौ। मानोना बेयाव नोङो जुदि आवगायनानै फैया, बेयाव जों जिखिनि समादानखौ लुबैदों बेयो जाफुंनाय नङा। बेनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जोंहा बिनानावखौ, नोङो जेरावखि थाया मानो न'खरनिजों रायलायनानै मोजाङै मोजां न'आव थांनानै जोंखौबो बे फेजालनिफ्राय मुक्त' खालामनांगौ आरो नोंनि न'खरखौबो नोङो बे फेजालनिफ्राय मुक्त' खालामनांगौ। जों होनखादों बार बार, नोङो जोंखौ लायफिनगोन बा लाबोफिनगोन बेबायदि साननानै गिनानै बेबायदि एरसोदोंब्ला नोंनि गोरोन्थि जागोन। मानोना जों मोनथिनायाव नोंबो न'खरनि मानसिजों बेबायदि मोजाङै सावरायनो मोनाखै। मानोना जों न'नि मानसि खोन्थाबोखादो जे बेफोर सावरायनायखौ रायजो राजा लाना सावरायनायखौ गथ'नो खोन्थाहर, नङाबा जोंखौ आरोबाव नागिरनानै हमख्रब हमसि लायफिननो हागौ साननानै थाखुमाबाय थागोन होनना बेबायदि जोङो रायलायबोखादोंमोन। दा जोंनिफ्राय बेनो गले गले खावलायनाय, नोङो ओंखारनानै फेजालफोरखौ फोजोबनांगौ। मानोना नोंखौनो लानानै जोंनि न'खर आरो नोंसानि न'खर जाथि बंस' बाय बाहागि गासैबो माने बिराद फेजालाव गोलैना दङ। मानोना दिनै मबाइल खुलिबानो बिराद दावराव दावसि बे खेथ्रखौ लानानै, बे जाथायखौ लानानै। दा बे बेलायाव जोङो नोङो जि एसे आवगोलाव नोंनि स्टेटमेन्ट होदों, बे स्टेटमेन्टखौ नुनानै जोङो एसे गोसोखौ नारभास मोननानै जोङो ससियेल मिडियायाव बेबायदि बुंनाय ओंखारनायखौ जोंनो सावरायनानै। माने जोंनि साइडनिफ्राय जोङो एसेबो बुङा एसेबो माबाया होननानै जों थाबाय थादों। मानोना दावराव दावसिया बारा जालांगोन होननानै जोङो बेबायदि स्टेटमेन्ट होनाय बे आयदाखौ जों लायाखैमोन। नाथाय जोंहा बिनानावा दय एसे आगोलावसो जाबायदि स्टेटमेन्ट होलांबाय बेखौ जों नुनानै एसे दुखु मोनदों। मानोना जिबायदि खोथा बुंदों जोङो गोबां माबाफोरखौ बेबायदि गावनि केरेक्टारनि सायावबो डिपेन्ड खालामना जोङो बुंनो लुगैया। मानोना बेबो दा सिख्ला गथ' नंगौ, खाफालाव गैयाबा जाया, बेखौनोथ' होनो खाफालनि लिरनाय। जा जालांबाय जालांबाय। दा बेयाव दायनिगिरि हिसाबैथ' जोङो दा रावखौबो दाथिनानै बुंनो हाया। नोङो बेनिखायनो बेफोर गासैबो फेजालखौ बुजिनानै न'आव थांनांगौ आरो जोंनि फेजाल आरो न'खरनि फेजाल फोजोबना होनांगौ। आरो नों जिहेथु बाथ्राफोरखौ बुंदों एक्सुवेलि एसेबां नंखाय बांखाय बाथ्राखौ बुंनो मोना। जोङो बेबायदि सभाब सरित्रनि न'खरनि जों मानसि नङा। दिनै जोंनि एरियानि रायजो राजाफोरा जोंनि न'खरनि बा जाथि खुरमानि जोंनि गियान आखुखौ मिथिगौ। जोङो दुनियानि एरियानो नुगोन, ओनसोलानो नुगोन, जों निजिखौ जों मिसा बुंना माथिया। मानोना दानो आंनि न' खाथिनि मानसियानो नुगोन, अबेबा गामि खाथिनियानो नुगोन आं मिसा बुंदों ना हसा बुंदों। बेनिखायनो जोङो सैथो खोथाखौनो दिनै रायजो राजानि गेजेराव फोरमायहरगोन। मानोना रानिया जिबायदि जोंनि सायाव माने गाज्रि सभाबनि मोनसे बाथ्रा बुंलांदों बेखौ लाना जोङो माने दुखु फोरमायदों। जोंबो हायो नोंनि सायाव गोबां मोजां गाज्रि खोथा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायहरनो, नाथाय जोङो बेखौ लुबैयाखै। नोंनि केरेक्टारनि सायाव डिपेन्ड खालामना बाथ्रा बुंनो जों लुबैयाखै। नोंबो सिख्ला गथ', नों जुदि उनफोराव हाबा जायोबा नोंहाबो प्रब्लेम फैगोन। आरो लांलाय लाबलायनि खेथ्रआव रायजो राजाफोराबो बिराद मिथिनो लुबैदों। एक्सुवेलि हाबा लानाया बेबायदि जर जुलुम लायनाय जाखो ना बर'नि नेमखान्थिजों नायलायनानै लाबोनाय जाखो, बेफोरखौ मोजाङै बुजिनो लुगैदों। बेखौ एक्सुवेलि जोङो आवगोलावनो स्पस्त होनांगौमोन, खिन्थु जों बेबायदि ससियेल मिडियायाव बांद्राय दावराव दावसि जानायखौ लुबैया होननानै जों बेखौ जों निजिनो एसे सिं जाथबनाबाबो थाबाय थानाय जादों। दा बेयाव जा बिनानावा बेबायदि गनायथावै बाथ्रा बुंनायावसो जों एसे जोंनि नांथारगौखिनिखौल' जों बुंगोन होननानै जोङो दिनै ससियेल मिडियायाव फैनाय जाबाय। आसल खोथाया बिसानि न'खरफोरानो जोंनो खैनाखौ खोन्थिदोंमोन। जेसेबां बर'नि नेम निथि दङ बे नेम निथिजों लायनाय जादों। खैनाखौ खोन्थिदो, जोंनि न'खरखौबो बिसोरो माबायदि नायनो फैदो, न'खरनि गोजा नायनो फैदो। जोंबो आरामसे जाहो लोंहो जोङो नेमखिनिखौ जोङो पालन खालामना हरदों। बेनिफ्राय लायनाया एसे आथुर जादों, मानोना जोंबो सानबाय आरो बिसोरबो सानबाय जे सम गैला। जोंना बैसागोनि सानब्रै ना सानबा सिगांल' बेबायदि जों सम मोनदों। आरो बैसागो बोथोरावनो जिहेथु हाबानि दिन आरो बैसागो बोथोरावनो हाबाखौ होनो हायोबा मोनसे शुभ कर्म जायो होननानै जोंबो उनाव बानायबाबो एखे, जों दा बानायबाबो एखे, थाखा फैसानिसो बोलो होननानै जों आथुर आथुर जोङो गावसोरजोंबो रायलायनानै जागोन दे, जेबो उसुबिदा गैया होननायलाय जोङो हाबाखौ जोङो लायखालिनि नेक्स्ट दिनावनो जोङो रायजो राजाखौबो लिंजोबदो। माल माथा बाननाय बेबायदि नेम निथि दोङो जोंनिया। जों सानसेयावनो बेबायदि रायजो राजाखौ खस्थ' होनानैबाबो जोंबो बेखिनिखौ फोजोबनानै थांदों। आरो बेफोर जालांनायनि उनाव एसे बादा बिगिनि फैखादोंमोन लायनायाव। खायसे माने बिनानावनि खायसे मानसिफोरा जोंनियाव अफार टेलिफन एसे माने मेसेज होखादोंमोन।